So guys जोङो दायो गलटेकआव थाबायनायाव थांगोन आरोना माने गलटेकआ बन्द जादोंमोन नालाय ओमफ्राय जों दा गलटेकआ हाबबाय आरोना ओमफ्राय जों थाबायनानै थांगोन ओमफ्राय माने लाखिजोबखाबाय कमिटिनि मानसिफ्रा बाइकजों थांनो मोना जाहैबाय ओमफ्राय दा जों हान्थिनायावनो थांगोन ना माथो जों थाबायनानै थांगासिनो दं आरोना बेनो ओरैबायदि 5 किल'मिटार जायो आरोना गलटेकसिमावहाय ओमफ्राय जों दा थाबायनानै थांसै आरो उफाय गैया उफाय गैया आरोना बेनो आरोना जों थाबायगासिनो दङ ना मेंनानै लाथाबबाबो थाङो आरोना जों जोंना बस दं नै गोबावजोंसो लोगो मोनदों नै ना अके अके ना जों दा गलटेकसिम थांगोन दा थाबायबाय ने बिदि थाबायबाय पुरा मेंसिबाय आरोना आथिंआनो जाखाला रोदा बख्रजोब्बाय ओरैबायदि आरोना गलटेक थाबायनानै नामा गलटेक थाबायनानै लोगोफ्रा थांबाय जों थाबायलांगासिनो दं बेनो आरोना इबारथ' आं खनब्रै जाखाबाय फैनायालाय ओमफ्राय माने ओरैबायदि दुखु नांथाव ने जों खोन्थाहरदो एसे बाइकनि फैनो मोनिखौ थारमाने लकेलनि मानसिया सोआखै आरोना बाइकखौ भुटाननिलाय सोयो बेनोसै आरो माने मेथाइ बायदिसिना आरोना जौफ्रा दे स' फाइनालि जोङो दा गलटेक मोनफैबाय आरोना फैयै फैयै मेंसिबोबाय आरोना गलटेकसिना नै बेनो आरोना जों फुरा मेंबोबाय आरोना दा गलटेक मोनफैबाय जों दा गलटेक मोनबाय ओइ